हेलौ लोगोफोर दिनै आं नैबेयाव मोनसे जायगायाव दंफैयो नोलोबारि बैसागु आफादगिरिनि साननैसोनि उनाव हाबा बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो होननानै नैबेयाव दिनै फैनाय जादों बिथाङा एकदम ओरैबायदि साजायदों आरोना फैगासिनो ओरैबायदि साजायदों माने मिनि साहित्य सभाखौ होननानैबो बुंनांगौ माने ओरैबायदि डिजाइन बानायबाय माने बर'फोरनि फुरा कालसारखौनो देखायजोबनो आरो बिथाङा फार्स्टआवनो मोनसे माबा दं नै बिथिंजाय गिबियावनो आं देखायगोनसै नैथिंजाय बिथाङा नै एकदम मा अबेस्टिका नैयो गिबियावनो नै बिदि मोनगोन डिजाइन साजायनानै दोननायखौ नैबे दालां आरोना दालांखौ ओरैबायदि कारपेट होनानै साजायदों बिथाङा बिथिंजाय सेल्फि जन नैथिंजाय लाइन मा बुस्थु दं नैबेलाय नामालाय GS उल्थां फाल्थां नामा बेखौ मा डिजाइन होगोनथाय मिथिथ'आ आरोना नैबेयाव नाय नैबेखौ माबा सान्दांगा खखा सेन सोब दंजोबो इयाव माने साहित्य सभा जेरै एक्जिबिसन देखायो बेबायदि देखायनो नागिरदों आरोना इयो बेयाव गारला फिथाइबो दं माथो नैबाव आयु बबाव मोनखोलै गारला फिथाइखौलाय सान्दांगा सेन खखा ओमफ्राय नैबे नै मुराया लाइन बैनिफ्राय दंबोयो जिरायग्रासोना डिजाइननिफ्राय गावसोर मिथिसिगौ आरोना बेखौ ओमफ्राय नैबाव मोनसे सेल्फि जन दङ मोनायाव लाइटिंजों बिराद मोजां नुयोमोन दिनै हराव आं साफायदोंमोन खिन्थु लाइट गैयैखौ बारा मोजां नुवाखैमोन आरोना दा मोनायाव खनसे देखायफिनगोन आं बेखौ लाइट होनानै फंबायमोनहा साजायगासिनो बेयावबो ओरै होजोबगोन ना गासिबो मा होगोन इयाव अ नैबे आखरा मा जागोन इयो आच्छा उल्थां फाल्थांखाय सिनायगौमोन आरोना आं दानि फरायनानै देखायदोंमोन नामा उल्थां फाल्थां जानानै दंमोन नालाय दा हौवा गोदाननि नाम आरो हिन्जाव गोदाननि नाम आरोना इयो फंबायमोनहा साजायगासिनो दा आं सिङाव हाबलांना देखायनोसै माबायदि बानायदों बेयाव नाम लिरहांनाया स्टार्ट जाबाय आरोना GEREM माने गेरेम साह एसे दंबावो ओमफ्राय वेट्स ओरैजाय हिन्जावसानि नाम थासिगोन आरोना मा नामथाय गिता ना मा खोमा बे कमप्लिट जाजोबा बिराद बरिया नुसिगोन आरो बेयाव आरो लाइटिं थाबावगोनसो मोनायाव बिराद मोजां नुगोन दहायनि नाम उल्थां फाल्थां बहायनाया क्लियार जाजोब्बाय नै गेरेमसा वेट्स गिता हिन्जाव गोदाननि नामा गिता आरोना हौवा गोदाननि नामा गेरेमसा सेंग्राफ्रालाय आया सेंग्राफ्रा लाजिलायो सिख्लाफ्रासो लाजियो गेरेमनि हाबायाव बयबो गासिबो बे हाबानि मेकिं गोजा आरोना मेकार गोजा गासिबो हाबाखौ इसोरनो खुंगोन जोंबो खुंगोन आरो जेनेबा ओमफ्राय ओरैजाय दं नै ओरैजाय हौवा गोदान हिन्जाव गोदाननि जिरायग्रा फंबायमोना सिमोनसाफोरनि बहुद डिजाइन बिसोरो सब डिजाइनखौ बिसोरनो बानायदों आरोना जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव बर' हिसाबै बिसोरल' दङ डिजाइनआ सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमबा कन्टेक्ट नाम्बारखौ मानसिखौथ' सिनायखायो खोमा बयबो ना सिनायखायो फ्रायानो सिनायो ओमफ्राय नै इथिंजाय दं नै बहुद बरिया बानायदों नालाय बेखौ बियो थार्मकलनिसो गोबा आरोना ओरैबायदि बरिया साजायखादों सानाव बारा थिग नुवाखै आरोना दा मोनायाव बिराद बरिया नुयो खिन्थु बेखौ लाइटिंजों ओंखाम जाग्रायाव नैबे जेराव बानायदों आरोना एकदम फ्रि गोजौआव लांदां गोजा अखा हायोबासो मा जागोनथाय मिथिथ'आ आरोना खिन्थु दा सान्दुं नुयोबा एकदम बिराद फ्रि जागोन आरो बेयाव जानो थाखाय बिदि एकदम फ्रि बिराद गुवारखा नालाय जायगाया नैबाव मोनसे जायगा बानायदों अखा हायोबा बेयाव लाबोगोन आरो जायगाखौ नैबे जाग्रा जायगाखौ नैबे अखा हायाबा बेयावनो जागोन ओमफ्राय अखा जुदि हायो नैबाव जागोन आरोना बारा गुवार नङा जायगाया मा जायगा जागोनब्रा बेलाय ओंखाम संग्रा ओमफ्राय नैबे दा जावनाया मा बुस्थु माइदि गारनाय रुगोनसो आरोना आच्छा नैबे खादाया माबा ओंखाम दोनग्रा माने फसरग्रा आरोना गामिनि रायजोफोर ओंखाम जाग्रा बानायगासिनो दं आरोना ओरै फसरनानै ओंखामखौ ओंखाम दोनग्रा बिराद गिदिर खामारो रायजोफ्रा जाबाबो जाखानो हानाय नङालै हो
नै बे मा खालामदोंलाय आं बेखौ सागं बानायनो नागिरदों एफा फिसा सागङा आदसा बिराद गोलाव ना गंबेसे बानायगोनलाय आन्दायाव फांखा लगायगोन बेखौ बियो फांखा लगायबाथाय ओरै गिदिंगोन आरो मा ओंख्रि सबाय ओंख्रि ना दालि ओंख्रि सबाय जागोन सबाय ओंख्रि ना आदसा दे नंगौ बोराय मानसि बिराद गोमावनिफ्राय खामानि थिनगासिनो दं हौवा गोदान रायनायखौ बानानै मेंबाय बेस्रा दे बिहामजोबा थिगसे जाखा ओंखामखौ बिथांमोना टेबोल जिरगासिनो आरो ना मा खागोन बिसोरलाय आदसा दा मोनाहालागै ओंखारगोन ना हाबायाथ' गाबोननो दे मावबाय था बयबो नै थांगोनथ' नालाय जोंनि गगामुनि थांगोनाव माबायदि बिराद गिदिर मा दंफां बेलाय बे सारा गुफुर जात गोराथारना बिरादनो गोरा बाब मोनथामखा कारतुस आरो नैथिंबो दं बाब थांगोनानो थांगोन माथो हिसाब गैयै थांगोन अमाया बिराद बुरजा नालाय एकदम थांगोनाबो बिराद बुरजा आरोना नै थांगोना बिराद बुरजाखा बानायबाय अमायानो 7था ना 8थानो माने ओंखायनो माने थांगोनखौबो बुरजा बानायबाय माने हरसेयावनो गोदाजोबनांगौथ' ओंखायनो गोदाजोबनो हानाय नङा नालाय बुरजा बानायखाबाय गिबियावनो नै बिथाङानो फुरा रिस्क लानानै खामानि मावगासिनो दं आरोना बे हाबानि खामानिखौ हौवा गोदाना माबा मोनसे फुजा होदों आरोना बे मा फुजाथाय आं सोंनो मोनाखै दा जोब्बाथाय सोंगोन आं बेनाव मा फुजा दा फुजायाव बेस्थ'खाय आं बारा सोंथ'ला बेखौ वरुणाय नमो नमः ओम कलशाय वरुणाय नमो नमः ओम आवाहनं समर्पयामि ओम वरुणाय नमो नमः आवाहनं समर्पयामि ओम वरुणाय नमो नमः आसनं समर्पयामि वरुणाय नमो नमः ओम पादयो पाद्यं समर्पयामि ओम वरुणाय नमः ओम हस्तयो अर्घ्यं समर्पयामि ओम वरुणाय नमः ओम मुखे आचमनीयं समर्पयामि ओम वरुणाय नमः ओम सर्वं स्नान्यं समर्पयामि ओम वरुणाय नमः फुजा एसे गोलाव जागोन होबा होबाय थाथोंसै आं बेलेगखौ देखायग्रोसै नङा होमबा दा फुजा खालामनांसिगोन आं मा फुजा बियो मा संखो इयावलाय ओंखाम सोर जागोन बेखौ दा बयबो रायजोफ्रानो आदसा खामानि मावग्राफ्रा आरोना मा ओंख्रि ओमफ्राय दालि ओंख्रि आदसा जोंखौबो लालाय लांबासो खोमालै बिराद खस्थ' खालामना ओंखाम संगासिनो बेस्रा नोंसोरलाय मा खालामदों मैगं हादों मा मैगं आलु ओमफ्राय आलुजों कफिजों ओंख्रिया भाजा आदसा जोंना नै मैगं गुदामा मा जमा जाखो आदसा आं दासो मोनसे बुस्थु मिथिलायबाय नै जोंना ओंखाम जाग्राया नैबे बुस्थुआ एकदम जोंनि जायगायाव कमन जाबाय दाख्लै सोरनि हाबामोनथाय दाख्लै मिथिं बाथौ मिथिङावसो नुदोंमोन आं दा ओंखामखौ नै बिदियावसो जानांगोन आरोना रायजोफोर माबायाव खफ्रि बिलाइयाव गोदोसो जायोमोन खफ्रि बिलाइयाव दा नै दा नेचारेल बुस्थुखौ बोखांफिनबाय बयबो जानानै नायदो बयबो मोजांसो बिदियाव जानो मोनबा नै ओरै टाबाव मा फुल लाबोनानै दोनफैगोलै बे बबाव साजायगोनथाय बाब फुलजों फुल जाजोबबाय माथो नै ओरैजाय नै मन्दिराव होनाय बायदिसो माथो इयावबो मा होगोन फुल गायगोन खोमा इयाव फुल गायगोन ना नै जा बावनोसै नै जोंहा बैसागु आफादनि नेहाथारिया नैबेनो किसुमान बुस्थुखौ मिथिगौ इयो जोंथ' खनसेल'सो फैनाय जायो नालाय खिन्थु नैबे मेकिं खालामनायाव बहुद खस्थ' खालामदों बिथांमोना ओमफ्राय नै सासे दं आंबोथ' नुगासिनो दं नङा होमबा नुगासिनो दंखायो दा बिसोरसो मिथिगोन बेखौ बबेयाव माखौ बबेयाव बहायगोन दा नैबेथ' एकदम नाम्बार 1 बे बांसिन मिथिगौ आरोना बारा मिथिया दे होमबा खोन्थादो नैबे बुस्थुखौ मायाव होगोन बैखौ नैबेखौ हिनजाव गोदान जिरायनायाव साजायसिगोन आदसा बुके बुके नै गोदान मोनसे सोदोब मिथिलायबाय बुकेनो माबा हिनजाव गोदान जिरायनायाव साजायगोन आरो ओमफ्राय नैबे मा दं इयाव बाथौ आरोना इयो बाथौ बारा जाथ'वाखै आरोना दंबावो नालाय दिनाबो गाबोन सानसे दंबावो फुरा हरनिफ्रायसो हाबा नालाय बेखिनि आरोना बेखिनियानो दिनै माबाया